सिगाङावनो खुलुमग्रोबाय जोंखौ बिना नटिसआव न' सिफायफैदों जों मैया फुङावसो जों मिथिदों बिना नटिसथ' बिदि न' सिफायफैनो मोना बे मोनसे रुल जायाखै जों बेखौनो बुंनो सानो जे बिदि जोंखौ बिदि सिफायफैबाय थानो मोना जों दाल' नङा जोंनि बिहाव बिखुनजो बे जायगायाव जोंहा थैलांजोब्बाय गासिबो जोंनो बिहामजो जों फिसा जाबाय गथ' गथाय जाबाय जों दा दासिमहाय दं जोंनि बिहावफोर थैलांजोब्बाय जों बहा थागोन हा हु गैयै मानसियासो रेलनि हायाव थायो जों हा हु गैजा रोङै जों माहाय थांनो जों फट करि जों बहा थांगोन जों दा एथ' गुसु दिन जों माहाय थाहैगोन जोंखौबोथ' साननांगोन टाइम होनांगोन जोंखौबो जेनेबा जोंनो टाइम होनांगोन नोंसोरखौ बिदि नटिस होबाय नोंसोर खारनांगोन बिदिनो टाइम बुंनांगोन ना डाइरेक्टलि इनडाइरेक्टलि सिफायबाथ' बे मोनसे रुल जायाखै आर'ज बिलाइ जेबो फैयाखै बिनि सिगां 6-7 बोसोर खनसे बुंफैदोंमोन बेबो मालायनि खुगासो बुंफैदों खिन्थु जों दिनैसिम आर'ज बिलाइ लेखा आखायाव होफेराखै आरो मैयासो जों खोनादों डाइरेक्ट आरो एरनानै हरदोंनो बे जायगानियावबो दङ मानसिफोर एरनानै हरग्रा जोङो बेखौ जों दा बरनसिगोन आरो बेखौ दिनै खुंथाया नोंसोरखौ जुदि बेनि बे हानिफ्राय नोंसोरखौ होखारबाय बा न' बांफोरखौ सिफायजोब्बाय अब्ला नोंसोरो मा राहा लागोन मा राहा लानो माने जों जेबो राहा गैया जों बावनो थानांगोन जों बावनो थानांगोन जोङो माने बिदिनो 3 बोसोरसो सिगां जोंखौ खनसे सिफायखांबाय न' ओमफ्राय बाहाय जोङो एप्लिकेसन हैदोंमोन हाग्रामा सारनाव जों एप्लिकेसन हैदोंमोन दा बा हाग्रामा सारनाव एप्लिकेसन हैनायाव एप्लिकेसनखौ थिगैनो आजावो नोंसिनिया जाखाबाय होनना जोंखौ बुंहरो ओमफ्राय जोंखौ जेबो दायथ' लाया दिनैसिम जेबो दायथ' लायाखै बाहायथ' गासै जों सरकारनिफ्राय बेखौनो लुबैयो जे जोंनो दस्रा सायाव जोंखौ दोनैनो बेखौनो जों लुबैयो आरो हाग्रामा साराबो जोंखौ बुंदोंमोन जे बै गौरां फरेस्ट कल'नियाव जोंखौ दोनहैगोन होननानैहाय बे जोंखौ 6-7 मासनि सिगां जोंखौ बुंलांदोंमोन नोंसिना जायगा बेनोखा होननानै जोंखौ बुंलांदोंमोन ओमफ्राय जोङो दाबो खिन्थु जोंनो मोजाङै होथायाखै बेखौ होथायाखै जोंहाय थाहैनो हायाखै नङा होआखै नङा बे थगायदों नटिस दिया नाय कालिहाय हुना पैसे नटिस दिया नाय बे जायगाखौ मा खालामनो बे जायगाखौ मा खालामनो जों मिथिया खालामनायनि प्रुफखौ जोंनो नांगौ बिनिफ्रायसो जों जायगा हगारनो हागोन बे जायगाखौ माबानानै जेनेबा जोंखौ होखानानै लोगो बाहाय माबा मोनसे गारबासो जों बे जायगायाव खारगोन बे जायगाखौ नङाबा जों खारा बे डाइरेक्ट जोंखौ बिदि सिफाय थानाय बे मोनसे रुल जायाखै गोसोबानो सिफाय फैनाय खेला गेलेनाय मानसिनि लाइफसोथ' बिदि खेलाबाय थानो मोना खुनु पावार गैया सोरबा डिसियान फै सोरबा उसियान होन सोरबा एमपि एमएलएआनो होन बेखौ जोंखौ सिफायनो हाया बे जायगाया जोंनि सिथाय जायगाखा गोदोनिफ्राय जायगायाव थांनानै थानो बिसमुरि जायगायाव जों थांनानै थाहैनो हागोन नामा जोंनाव डकुमेन्टस गासिबो दंजोबो जोंनाव मा डकुमेन्टस नांगौ गासिबो डकुमेन्टसा जोंहा बेनो आरो गथ'फोर लेखा फरायनाय कलेज फरायनाय बे जायगायाव रेलि हायाव थाग्रा होननानै बाव लेखा रोङै गैया दे बाव गासिबो सोरबा एमएस पास सोरबा बिए पास दंजोबो बाहाय लेखा गोरोंजोबसो बाहाय बाव रावबो जानला मोनला थायाखै खस्थ' मस्थ'यैबाबो बिमा बिफाया खस्थ' खालामनानै फिसा फिसौखौ लेखा फोरोंदों ओमफ्राय जोंनाव डकुमेन्टस गासिबो डकुमेन्टस दंजोबो जोंनाव मा डकुमेन्टस नांगौ होमबा जों बे डकुमेन्टसखौ माबानानै फटके जों दस्रा बै थाहैनांगौ जों बेखौ सरकारा जोंखौ आखायाव लानांगोन जोंखौ नायनांगोन बे रेलाव थाग्रा मानसिफोरखौ नायनांगोन बेखौनो जों सरकारनिसिम खावलायो কাগজ দেয় নাই নোটিশ দেয় নাই কিবা দেয় নাই আর এইখানে আজি পৰা নাই না মই এতে সৰু পৰা এতে জন্ম হৈছোঁ এতে পৰাই আছোঁ বাবা মৰিল মা আছে আজি 50-60 বছৰ হৈ গেল হ্যাঁ আর এখন রেলে মাটি যদি রেলের দরকার ইমান সব লৈ হৈছে হ্যাঁ এই গরিব মানুষ ঘর কি লেবার লাগে বারে বারে আহে ভাঙি থুই যায় কিয় হ্যাঁ এই যে হুর কারবার ছাওয়া আছে কারবার বুড়া মা আছে কারবার বাবা আছে হ্যাঁ ক'ত যাব ক'ত রাখিম এগুলা মই এখন হ্যাঁ আর এনে কোনো না বেমার কারবার ভাড়া দিব নাকি মোক দিব আর এখন বলে কারবার বারে ধনী ঘরগুলো না ভাঙে পুরানা লেটার লৈ হোক না কোন পরে জায়গাটো আছে লইলে হইছে দিয়া নাই 5-6 বছর আগে দিছে এত দেওয়া নাই না স্যার এত নেট সেটা কোনো খবরই নাই স্যার
এতিয়া কি কৰিম এতিয়া চৰকাৰ বাৰে মোক খেদাইয়ে আছে আমি ক'ত যাম ক'ত থাকিম মোৰ ক'ত থাকিম মোৰ কোনো জায়গা নাই মোৰ জায়গা থাকলে কি ৰেলৱেতে আহি বহি থাকতাম হা মোৰ এটি জায়গা এইটোৱে লাগে মোৰ